आङो कुचबिहार राजबारियाव गेलेबोनानै आं मोजां मोनदों जोबोद मोजां मोनदों आरो बाव देरहाबोनानै आं बिराद मोजां मोनदों आरो बाव आरो गुबुन गुबुन जायगानि अनेक मानसिफोरनि गेलेनाय नुबोदों आरो लोगो मोनबोदों आरो अनेक मानसिजों गेलेबोनानै माखासे एक्सपिरियेन्स मोननो हादों। आङो जाहैबाय चिरांनि आंनिया थालिगाव थानानै आमगुरि बे गामिनि दिनैसिमाव आं फार्स्ट आं गेलेजेनदोंमोन जेन स्कुलाव मोनसे सर्ब शिक्षानि होननाय फैयोमोन बेयाव आङो स्कुलाव सोलोंग्रोदोंमोन बिनि उनाव आङो नेक्स्ट ओरै बारनानै जेन'बा एक्सट्रा क्लाबाव थांनानै जेनेबा बे सारजोंनो सोलोंनानै आङो गोबां मेडेल मोनबोनो हादों। सिगाङावबो आङो 2011 लादोंमोन ओमफ्राय गेजेर खन्दआव माखासे प्रब्लेमनि थाखाय गिफ्ट थानाय जादों। बेनिफ्राय उनाव बिदिनो नेसनेल आरो स्टेट आरो इन्टारनेसनेल बिदिनि मेडेल मोनबोनो हादों आं। सापर्टआथ' जों जेनेबा न'निफ्रायबो जेन'बा बिदा फंबाय जेनेबा सार मास्टारफोरनिफ्राय जों बिराद सापर्ट मोनबोदों आङो सिगांनिफ्रायनो। नोंथाङा सासे हिन्जावसा जानानै बेवहाय गेलेबोदों नोंथांखौ सोरबाफोर माबा मोनसे गाज्रि नोजोरजों बा गाज्रि आखुथायफोर दिन्थिनानै नोंथांखौ माबाफोर सोंखारिनायफोर जेंनाफोर नुजाथिदों नामा नोंथांनि गेजेराव? गाज्रि मानेथ' सिगां जों फार्स्ट जेला उन्दै समायला लाजेनो जोङो काजलगावसिमाव लाफैनांगौ जायोमोन साइकेलजों फैयो मोना जालाङोमोन बेयाव बिराद मानसिफ्रा गोबां खोथा बुङोमोन आरो जेनेबा हिन्जाव मानसिफोरखौ मानो बिदि हगारदों जेनेबा हौवाफोरनि गेम मा गेम बिदि होनना बुंदोंमोन आरो बिदि सौलायनाय जोलायनाय बेफोरबायदिया नाथाय बियो सौलायनाय जोलायनाय माने बुलायथारनाय बे नङा आरो बे मोनसे स्पर्टससो ओमफ्राय बेयाव बिदि सौलायथारनाय जोलायथारनाय बिदिबो नंद्राया बेयो मोनसे डिसिप्लिन भाबै थाङो आरो। नोंथाङा दे गल्ड मेडेल देरहाबोबाय बिनि आन्दोआव नोंथाङा सोरखौ साबायखर होनो सानो? आङो आंनि टिमखौ साबायखर होनो सानो आंनि टिम आरो आंनि कचफोरखौ गासिखौबो जाय आंखौ हेल्प होदों। नोंथाङा सासे फोरोंगिरिबो नामा? फोरोंगिरिथ' आंनि एक्सट्रा क्लाब गैया ओरैनो स्कुलफोरनि माबा फैयोबा स्कुलनि ओरैनो बे मास मोननै मोनथाम बिनि आं माबा फोरोंफायो एसे एनै। काराटे टु एसेसन मोनसे बे गेम हिसाबै बे गेमा मोनसे सासे व्यक्ति सोलोंसानि सायाव जिबन दानो हानायनि मोनसे केरियार दं मोनसे मा दं नामा? औ गोबां केरियार दङ मानो होनोबा काराटेयाव गोबां नों एक्सारसाइसफोर मोनगोन आरो गावखौ सेल्फ डिफेन्स गावखौ मारै रैखा खालामनो हानो नोंनि मेन्टेलिटि गासिबो स्ट्रं जानो हायो आरो नोंनि फिटनेसफ्राबो मोजां थानो हायो आरो। फिउचार प्लेनिंआलाय बिदिनो गिदिरनिफ्राय गिदिरसिन गेम गेलेलांनो सानदों हागौमानि इसिबां जौगालांनो नाजादों। फैगौ टाइमाव मा गेम गेलेगोन? फैगौ टाइमाव मा गेमा सौहैयो बेखौनो गेलेनोसै नायनानै। नोंनि हबिया मा? नोंनि जिउ थांखि नोंनि जिउ थांखिया मामोन जेनेबा नोङो बेखौनो खालामनो सानदोंमोन ना गुबुन नोंहा बेलेग मोनसे थांखि दं? आंनिया आं गेमजोंनो थांनो नागिरदों गेमजोंनो जौगालांनो सानदों। মোৰ নাম নবজিতা শৰ্মা হয় আৰু মই ইয়াতে বিজয়াৰ টাউনশ্বিপত থাকোঁ আৰু মই বিৰদা ওচৰৰ আণ্ডাৰত শিকোঁ আৰু গুৱাহাটীতো যাই শিকি আছিলোঁ ট্ৰেইনিং কৰিছিলোঁ কেইদিনমান। মই এইটো কোচবিহাৰত খেলিছিলোঁ আমাৰ নেশ্যনেলছ হৈছিল ইণ্টাৰ স্কুল আৰু ছিনিয়ৰ্ছৰ কাৰণে কোচবিহাৰত হৈছিল। মই দুটা পাইছোঁ এটা কুমিটেত পাইছোঁ চিলভাৰ আৰু মোৰ কাটাত এটা গ'ল্ড পাইছোঁ। আপোনাক যে শিকাইছে আপোনাৰ টিচাৰৰ নাম কি আছে? মোৰ টিচাৰৰ নাম বিৰদা ব্ৰহ্ম হয় মই এটাত সৰুৰ পৰাই শিকি আছোঁ। জিকি ভালে লাগিছে এটা ভাল এক্সপিৰিয়েঞ্চ আছিল আৰু বহুত ডাঙৰ গেম আছিল এইটো তাতে জিতি ভাল লাগিছে। ফিউচাৰ প্লেনিং আৰু এনেকৈ খেলি থাকোঁ আৰু বেছি ডাঙৰ ভাল গেমবোৰত জিকোঁ সেইটোৱে মোৰ প্লেন হয় আৰু এই সাউথ এছিয়ান গেমছ আহি আছে তাত খেলিম মই ভাবিছোঁ। মোৰ ছাপোৰ্ট মোৰ ফেমিলি মোৰ টিচাৰ মোৰ ফ্ৰেণ্ডছ চবে হয় আৰু মই চবকে থেংক ইউ কৈছোঁ মোক ছাপোৰ্ট কৰিবৰ কাৰণে। মোৰ ফেমিলি মোৰ মা আছে মোৰ দেউতাও আছে আৰু মোৰ ছাৰ মোৰ ছিনিয়ৰ্ছবোৰ আছে আৰু মোৰ ফ্ৰেণ্ডছবোৰ আছে। মোৰ বাবা বিজয়াৰত ISLত কাম কৰে ইঞ্জিনিয়াৰিং কৰে। নিজৰ বাবা কি ক'ব আপুনি? হা আপোনাৰ নিজৰ বাবাৰ কি ক'ব? মানে আপুনি নিজৰ বাবাক কি ক'ব বিচাৰে? মই মোৰ পাপাক থেংক ইউ ক'ব বিচাৰিছোঁ বিকজ মোক ইমান হেল্প কৰিছে মোক মটিভেট কৰিছে য'তে যাওঁ সদায় মোক ছাপোৰ্ট কৰিছে সেইকাৰণে মই মোৰ পাপাক বহুত থেংক ইউ ক'ব খুজিছোঁ আৰু মোৰ কাৰণে যে ইমান কষ্ট কৰিছে সেইটোৰ কাৰণেও থেংক ইউ পাপা। যেনে মানে बुस्थुखौ आगोलाव 2010निफ्रायनो खेलाखौ गेलेबोदों आं खिन्थु नेसनेलखौ मालाबा गेलेदाखै एबारसो फार्स्ट टाइम गेलेदों आं
खेलाखौ गेलेनानै एसे मोजां मोनदों एक्सपिरियेन्स मोनदों आरो बिरुदावबो सापर्ट होदों आं टटेलि स्पर्ट्सनि जेनेबा कमिटिनि फाइटनि एसे टेकनिकफोरखौ जोंनो होदों जोंना आगोलनि खेलाया एसे बेलेगमोन नालाय दानि स्पर्ट्सनि माबा सिस्टेमा एसे बेलेग नालाय टटेलि सापर्ट होनाया खिन्थु दा बिनिफ्रायनो प्रेक्टिसखौ लानानै एसे माने बे कमिटिखौ गल्ड देरनानै जादों जितु गल्ड मेडेल मोनदों हा बेखिनि गल्ड मेडेल मोननायाव माबायदि खस्थ' आरो नाराथा नाजानायनि गेजेरजों बे गल्ड मेडेलखौ नों मोननो हायो खस्थ' माने मार्शेल आर्टआव माने 5 बोसोर बा 1 बोसोर गेप होबा बिराद खस्थ' जायो बेक जानो दा आं बिनि गेजेरावनो प्रेक्टिसखौ 6 मासाव एकदम प्रेक्टिस खालामदों आरो सापर्टबो मोनदों जों क्लासनि बयबो ओमफ्राय बिनि गेजेराव कमिटिनि फाइटखौ एबार माने देरहानो लागोन जादों नोंथांनि मुङा मा बेन्जामिन ब्रह्म नोंथाङा बबेनि थागिबि थानाया ना बङाइगाव फिउचार प्लेनिं आरो फैबाय थानाय समफोराव आंना माबायदि आपकामिं गेम 2024 अलिम्पिक जुदि जागोनबा बेयाव प्रेक्टिस खालामगासिनो दं आरो नेक्स्ट स्टेटनि एबारनि बेयाव गल्ड मेडेल नेसनेलनि मारै सेस्था खालामगासिनो बै जायगायाव दे गल्ड मेडेल मोनबाय बेनि नेक्स्ट स्कपआ माबायदि मोनगोन होननानै आसा बा खबर मोनदों नेक्स्टखौ मा जायो नायनोसै दा प्रेक्टिसनि गेजेरावसो जासिगोन बे ओमफ्राय नोंथांखौ नोंथांनि फोरोंगिरि सोरबा आंना आगोलाव फोरोंग्रायाथ' मेरला दंमोन दा बर्थमान आं हारसिंनो प्रेक्टिस खालायो ओमफ्राय सोरनि थ्रुयै नोंथाङा बेवहाय गेलेनो मोनदों आं दाख्लै थांनायाव गेलायाव माबा बिरुदाव सापर्ट होदों टटेल आंनि कच हिसाबाव थांदोंमोन नोंथांनि हबिया मामोन जेनेबा उन्दैनिफ्रायनो नोंथाङा माखौ मोजां मोनोमोन आं काराटेखौनो गेलेखायो उन्दैनिफ्रायनो गेलेयो दिनैनि दिनाव मोनसे गेदेर कुइसन फैबाय थादों हा माखासे लाइमोन गथ'फ्रा जायफ्रा फैबाय थादों उन्दै उन्दै बिथांमोना माखासे गेलेनाय बायदिसिना गेलेनाय हमना ला नोंथांमोननि काराटे एसोसिएसन बा बक्सिं बा फुटबल बायदि बायदि बेफोराव फैनो थाखाय माखासे लामा मोनाखै दा नोंथांमोन बायदि गेलेनोबा नोंथांमोननि लामायाव माबोरै फैनांगोन बेबादिबा प्रेक्टिस आरो कचाबो मोजां जानांगोन आरो गार्जेननि सापर्टआवबो टटेल मास्टखा बेथ' आरो माने गाइडेन्सखौ प्रपार नांगौ एक्सुवेलि रंजानायाथ' बे नेसनेल गेमाव बिसोरो दा फार्स्ट टाइम सासेयावनो गल्ड आरो सिलभार आरो सानैया गल्ड मोनदों नबजिता शर्मा बियो फार्स्ट काटा मोनसे डेम'डिसन बायदि बेबो सेल्फ डिफेन्सनि थाखाय बहुत मोजां बेयाव बियो गल्ड मोनदों नेक्स्ट आरो कमिटियाव सिलभार आरो बेनिफ्राय बेन्जामिन ब्रह्म बहुत टाफ सिनियर गेम जादों बहुत टाफ जादों बियो हार्ड बहुत बेयाव बियो फार्स्ट पजिसन मोननो हादों गल्ड मेडेल बेयाव बहुत हार्ड जानानै बेयाव आंबो दंमोन बिनि जि जायगायाव गेलेनाय बे जायगायावनो आं रेफारि कच जानानै दंमोन आरो जाजबो दंमोन बेयावनो बबे जायगायाव जाबाय बे जानाया राजबारि कचबिहारनि राजबारि सुभाष इनडर स्टेडियामाव जादोंमोन बेयो नोंथाङा बिथांमोनखौ दैथायहरनायाव माबोरै खस्थ' खालामो दा फाइनालिस्टआव खस्थ' बहुत निजे बहुत खस्थ' खालामनांदों आरो आंबो माखासे प्रब्लेम जादोंमोन प्रब्लेमखौ बिसोरनि थाखाय आंनिफ्रायनो होनानै माखासे सल्भ खालामनानै लानानै थांदोंमोन आरो दिनैनि दिनाव जों मिथि मोनो जे गोबां जायगायाव गोबां लाइमोनफोरा नोंथांमोननि खेलाखौहाय गेलेनो थाखाय माखासे स्कप बा सुबिदाखौ नागिरबाय थादों खिन्थु स्कप आरो सुबिदा मोनाखै खिन्थु नैबे नोंथांमोनजों लोगोसे फैनानै फर्जायाव बेबायदि गेलेनांगौब्ला माबायदि सुबिदा आरो माबायदि लामाखौ लानांगोन लाइमोनफोरा बेखौ बिसोरो जोंनि थ्रुयै फैयोबा जोंनियाव मोनसे चिरां जिल्ला हिसाबै टाउनशिपआव मोनसे फैनो हागोन टाउनशिपआव आरसिसि क्लाबनि नेहरू पार्कआव फोरोंगासिनो बेयाव आं फोरोङो आंनो कच आरो लोगोसे आरो चिरां जिल्ला हिसाबै नायबावबा गसाइगामि बबे जायगायाव नोंसिनि ट्रेनिं सेन्टारफोरा दं ट्रेनिं सेन्टारा जोंना धालिगाव आरसिसि क्लाब थाबाय आरो गसाइगामि आरो काजलगाव बिवेकानन्द केन्द्र बिद्यालय आरो बेंटल एमपि स्कुल आरो बलांगुरि हाइ स्कुल नोंथाङा बेसेबां मायथाइनिफ्राय गावनि फोरोंनायखौ खालामबोदोंमोन ओमफ्राय नोंथाङा साबैसे मानसिफोरखौ बेबायदि मोजां गेलेनायाव दैथायहरनो हाखो आं टिचार जानाया जेखन आं द्रप थाबायमोन एसे बेयाव माखासे गथ'फोर बिसोरो फैबाय सार आं नोंजों ट्रेनिं खालायनो होनदों आरो 2013 बेनिफ्राय खालायनाय जादों बेयाव खालायना माखासे गथ'फोरखौ बिदिनो स्टेट गेम्स गेलेहोबाय आरो बिनिफ्राय माखासेखौ नेसनेल गेलेहोबाय माखासेखौ इन्टारनेसनेल लांबाय दा इन्टारनेसनेल प्लेयारबो दङ आरो गल्ड मेडेलिस्ट लाबोदों अलरेडि आंनो 2 टाइम्स इन्टारनेसनेलाव गल्ड लानानै फैखांबाय आसलथे नोंथांमोनखौ बिटिआर सरकार बा आसाम सरकार बा सेन्ट्रेल सरकारा नोंथांमोनखौ हेफाजाब होनो दाथ' जों हेफाजाबखौ जों अलरेडि रावनिफ्रायबो जों थारमाने इनफरमेसन होआ हिसाबै थांनाय जादों निजे थाखा गारनानै गेलेगासिनो दा रावनिफ्रायबो हेल्प लाथ'नाय जायाखै